हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबावबाय लोगोफोर पिडिएफ फाइलखौ माबोरै साइज खमायनो हायो एमबिखौ नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्स होगोन बेनिखायनो भिडिअखौ नायलांदो जायफोर इउनिभारसिटियाव अनलाइन एग्जाम होगोन नोंथांमोना नायना ला सोलोंना ला जाहाथे नोंथांमोना प्रब्लेम जाया एग्जाम होनायाव मानोना स्केन खालामनानै नोंथांमोनाहाय आपल'ड खालामगोन नालाय एन्सार शीटखौ दा खायसेया 10 पेज खालामगोन खायसेया मोनब्रै मोनबा खालामगोन नङा होमबा जुदि 10टा खालामोबा जुदि एमबिया बारा जायोब्ला बेनो जादों 5 एमबि होदोंमोन ना गाइडलाइन्सआव जुदि 5 एमबिनि बारा जायोब्ला नोंथांमोना साबमिट खालामनो हानाय नङा बेनिखायनो जोंहा एमबिखौ खमायनांगौ जायो दा बेखौ बबेयाव मावगोन आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दाबाव स' लोगोफोर बे जाहैबाय दिनैना टेकनिकेल भिडिअ जाहैबाय नोंथांमोना टेकनिकेल भिडिअ नायनो मोजां मोनोबा गासिबो नायबानो जाबाय सोलोंनानै ला जाहाथे अनलाइन एग्जाम होनायाव नोंथांमोना जेबो उसुबिदा जाया दा फै गोबाव खालामालासिनो जोंहा फार्स्टआवनो खिथाखानाय दङ गाइडलाइन्सआ स्केन खालामनांगोन ना जोङो स्केन खालामनोबा नोंथांमोना मा खालामनांगोन मोनसे नोंथांमोना स्केन एप्स थायोना बेखौ डाउनलड खालामदो दा फार्स्टआव जोङो बे कागज स्केनारखौ डाउनलड खालामना लानो हायो बेनिफ्रायनो जोङो स्केन खालामनानै आपल'ड खालामनो हायो आरो दा आङो सर्टकाट भिडिअ खालामबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो मा बे जाहैबाय लोगोफोर A4 साइज पेपार नांगोन आरो नोंथांमोना A4 साइज पेपाराव एन्सार शीटखौ नोंथांमोना एन्सारखौ लिरनानै आपल'ड खालामनांगौ ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोना बे प्रिन्ट आउट खालामना लाबानो जाबाय आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होदों पेपारखौहाय नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना ला आरो नोंथांमोनाहाय गावबो खालामनो हायो मोनसे फरमेट खालामनो हायो बेनो जाबाय खिन्थु नोंथांमोना रल नाम्बार रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय पेपार कड थायोना बेखौ नोंथांमोना लिरनांगोन आरो खिन्थु नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लायोबा मोजांनि खोथा माने डाइरेक्ट बियो अफिसियेल फैखानाय दानिया बेखायनो नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामना लाबानो जाबाय जाहाथे जेबो उसुबिदा जाया उनावहाय बेनिखायनो प्रिन्ट आउट खालामना ला दा जों सावरायनोसै दानिया जोङो प्ले स्ट'राव थांनानै बेखौ डाउनलड खालामनांगौ आरो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों नै दा आङो बेहाय नैबे स्केनारखौ आं बेहाय डाउनलड खालामखाबाय आरो दानिया अपेनाव थांनोसै दा अपेनाव थांनानै जोङो फट' खेबनो हायो आरो आंहा माखासे खेबखानाय दङ खिथागोन दा बेहाय आं अपेनाव थांबाय नै बे अपेनाव थांनानै नोङो दाना फट' खेबनांसिगोन दा जायफोरा खेबनानै पिडिएफ फाइल खालामखानाय दङ बेबायदि श' जायो आरो ओमफ्राय एमबिखौ नायनो हायो दा जों बिनि एमबिखौ नायनोबा नैबेहाय नायनो हायो नै बेहाय जोङो 3 डट्स मोन्दोंना बेहाय जों क्लिक खालामदो बेहाय क्लिक खालामनानै नोंथाङा नुबाय नै बेहाय पिडिएफ फाइला 3.59 एमबि दङ दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलसो खालामनांगोन खुनु जिपिजि खालामनाङा फट' खालामनाङा होनाय दंखायो गाइडलाइन्सआव बेनिखायनो बिदि खालामबानो जाबाय दानिया नों फट' खेबनोब्ला जों बेक खालामनानै जोंनि बे गाहायाव ग्रिन कालाराव प्लास आइकन मोन्दोंना बेहाय थुनानै हो दा बेवहाय थुबानो बेहाय नै फट'आ फैसिगोन ओमफ्राय नोंथांमोना प्लास लाइटबो होनो हायो बिदि सानाव खेबबानो जाबाय सानाव मोजां क्लिन खेबना हो जाहाथे प्रब्लेम जाया दा बेहाय आं जास्ट नोंथांमोननो एग्जाम्पोल होनो थाखाय बेहाय आङो खेब्बाय आरो बेखौ फट' खेब्बाय दा गोसोबादि खेब 10टा खेब नोङो 10टा खेबनानै एमबिखौ बुरजा खालामबानो जाबाय दा गोसोबादि खेब्बाय था नैबे स्क्रिनाव 1 2 3 बिदि फैबाय थागोन बेनिफ्राय नोंथांमोना बिदि बिथिंहाय ग्रिन कालार नुदोंना बेहाय 3 फैबाय बेनिफ्राय दानिया प्रसिडआव थुना हो 10टा खेबनानै प्रसिडआव थुना होदो नोंनि सायाव खैथा लिरो बेनिफ्राय नोंथाङा बेहाय मोजां बेखौ क्रप खालामना जाबाय जाहाथे एन्सारा नुहैजोबो आरोना इउनिभारसिटियाव दा बेनिफ्राय नेक्स्टआव थुदो नेक्स्ट पेजआ फैबाय नै बे पेजआ फैलायबाय दा बिदिनो खालामबाय था दा बेखौ मोजां मिलायना लाबानो जाबाय नेक्स्ट थुबावदो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायदो नै आं थुबाय दानिया नेक्स्टआव थांनोसै दा नेक्स्टआव थाङोब्ला नोंथांमोना एन्सारखौ हमना ला आं गांथामल' आरोना आं जास्ट एग्जाम्पलसो होदों नालाय जाहाथे भिडिअ गोलाव जाया बेनिफ्राय खोथाया जाहैबाय ब्लेक एन्ड व्हाइट खालामनो होदोंना जोंखौ नोंथांमोना कालार खालामना दै ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोना बेहाय नुदों नैबे दाननि सिदा दङना ब्लेक एन्ड व्हाइट बेहाय दङना BNW दङना नोंथांमोना BNW आव थुना हो कालाराव थुबा माने साइजआ एमबि जायो नालाय बेनिखायनो जोङो ब्लेक एन्ड व्हाइटआव थुदो दानिया दानाव थुना होदो बे दान नुदोंना ग्रिन कालाराव टिक मार्क बेहाय थुनानै हो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो लडिं जागोन नेटनि सायाव आं सिगाङावनो बुंखादों लोगोफोर नोंथांमोना नेट गोनां जायगायाव थांबा जाबाय जाहाथे साबमिट खालामनायाव जेबो प्रब्लेम जाया दिगदार जाया जुदि नोंथांमोननि टाइमा जुदि बारोब्ला साबमिट खालामनो हाया होनना लिरखादों बेनो जाबाय 1 आवार एबा 1 घन्टाल' टाइम होदों दा नै गांथामावनो नै बेहाय एमबिया बिदि जादोंबा बेहाय नै जुदि 10टा खेबोब्लाथ' बारा जायो नालाय नैबे गांथाम पेजआवनो नुजाखायो दा जों बेखौ नांगौ आरो दा जुदि नों नायथारनोबा नोंनि एन्सारा जादोंना जायाखैनोबा बेहाय टिक मार्क नोंथांमोना थुना हो बेहाय खनसे भिउआव थुना हो आरोना टाच खालामना हो दा हमना ला बे गांसे जाबाय ओमफ्राय इथिं बोलांबाय था गांनै जाबाय नै बेबायदि आं खेबनाया फैजोबबाय गांथाम जाबाय बिदि जादोंना ओमफ्राय नोंथांमोना बेखौ बेक खालामफिनदो बेक खालामनानै जों मा खालामनांगोन बेहाय जों नैबेहाय गाहायाव नुदोंना नैबे टिक मार्कआव होबानो जाबाय नैबे ग्रिन कालार दङ ओमफ्राय नों जुदि खेबबावनोबा केमेरा खेबबावनोबा प्लास आइकन मोनदों बेखायनो नोङो खेबनानै होबाव आरोना बेबायदि हमना ला आं बेखौ ओरै देखायनोसै दा बेहाय खेबना ला आरोना बेहाय गोसोबादि मोजां खेबनानै दाना प्रसिडआव थुना होबावदो बे थांफिनबावसिगोन नै फैबावबाय बियो दा बेहाय फैबावबाय दानिया नेक्स्टआव थुना होदो गांब्रै जासिगोन बिनि पेजआ दा बेबादि लडिं जायो आरो टाइम लायो बेनिखायनो आं गासैखौबो खेबला जास्ट नोंथांमोननो एग्जाम्पल होनोसै माबोरै खालामनांगौ नोंथांमोना दानाव होबावदो ब्लेक एन्ड व्हाइट होनानै बेनिफ्राय
बेनिफ्राय जों मा खालामनांगौ नोंथांमोना बेखौ रोंखाबायना जिखुनु जाया नोंसिना प्रब्लेमा जाहैबाय एमबिआ बारा जादों नालाय दा बेनिफ्राय जों दानाव थुना होदो नैबे गाहायाव दङ टिक मार्कआव जोङो राइट साइडआव थुना होदो दानिया बेहाय फार्स्टआवनो थागोन बे पेजआ नै गांब्रै पेज मोनना बे जाबाय पिडिएफ फाइल नोंथांमोना नुदोंना पिडिएफ फाइल बिदि आरो बिदि ओंखारबाय दानिया बेसेबां एमबि जाखो नै 1.54 एमबि जाबायना नोंथांमोना नुदों दानिया जों बेक खालामनानै दाना जों मायाव दोनगोन बेखौ नोंथांमोनाथ' बेखौहाय दोननांगोन नोंथांमोना पिडिएफ फाइल खालामनांगोन नालाय बेनिफ्राय स्केनारनिफ्राय लांनानै जों बे 3 डट्सआव थुना होदो दा बेवहाय थुनानै आं दा नोंथांमोननो बेसिकखौ देखायदों आरोना माबोरै पिडिएफ फाइल खालामो आं उनावहाय माबोरै साइजखौ खमाय होफिनगोन भिडिअ लास्टआव दा फार्स्टआव नै नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव ला नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलसो खालामनांगौ दै पिडिएफ फाइल खालामनांगौ इमेज खालामनाङा मालाबाबो जिपिजि खालामनाङा बेनिखायनो नैबेहाय थुना हो पिडिएफ फाइलाव सेभ एस पिडिएफआव थुना होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो मा खालामनांगौ जोंहा दोननो हासिगोन बे जाबाय पिडिएफ फाइल जाबाय दा बेनिफ्राय पिडिएफ फाइल जाबायना दा जोंथ' बेखौ गेलारियाव दोननांगोन नालाय जोङो डकुमेन्ट्सआव दोननांगोन जों बेहाय नैबे गोजौआव नुदोंना नैबे शेयार डकुमेन्ट्सआव थुना हो दै बेवहाय थुयोब्ला जोंहा थाहैसिगोन बेहाय शेयाराव थांबाय बेनिफ्राय नै मोनसे खोथा आं सिगाङाव जिथु खिन्थादोंमोन नोंथांमोननो बेनो जाबाय नैबे पिडिएफ फाइल खालामनांगोन माब्लाबाबो जिपिजि खालामनाङा फट' खालामनाङा होनना बुंखादों गाइडलाइन्सआ इउनिभारसिटिया जों बेखायनो पिडिएफ फाइलसो खालामनांगौ नालाय जों आपल'ड खालामनांगौ एन्सार शिटखौ बेहाय पिडिएफआव सेभ बे शेयार एस पिडिएफआव थुनानै हो दा थुनाय लोगो लोगो नोंहा दानिया नैबेहाय दोनदो नै बेहाय दोनदो आरोना सेभ टु ड्राइभआव थाहैसिगोन आरोना डाइरेक्ट ड्राइभआव थाहैसिगोन ओमफ्राय बे ड्राइभनिफ्रायनो जोङो आपल'ड खालामनो हायो एन्सार शिटखौ आरो जेब्ला नोंथांमोना लगइन खालामनानै नोंथांमोना एग्जाम लिरगोन दा लगइननि खोथायाव गोबाङानो बुंगासिनो मबाइल नाम्बार गाज्रि जाबाय होननानै नोंथांमोननो बेखौ टाइम होखादोंमोन आपडेट खालामनो दाख्लिबावै नोंथांमोना जुदि खालामदोंबा मिथिबाय आपडेट खालामदोंमोन आरोना जायफोरना मबाइल नाम्बारा गाज्रि बा सोरनिखौबा होथ'दोंमोन नोंथांमोना जाहाथे प्रब्लेम जाया बेनिखायनो आपडेट खालामनो टाइम होखादोंमोन नोंथांमोना खालामाखैबा प्रब्लेम जानो हागौ बेनिखायनो आं सिगाङावनो बुंबाय थादोंमोन थाब खालामना ला होननानै दा जिखियानो जादोला नोंथांमोना नायदो बेहाय नोंथांमोना नायदो लगइन खालामनायाव नोंथांमोना मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बार होनानैसो नोंथांमोना लगइन खालामनानै एग्जामखौ लिरनांगोन दा इमेल आइडिफोरनि सायाव जेबो नङा नोंथांमोना जायखिजाया फनजोंनो नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनो हागोन माथ्र नोंथांमोननि आइडि नाम्बारखौ नांगौ जेबो नङा बेखौ आं खिन्थाखाबाय क्लियार खालामबाय जाहाथे गोनो गोथो दाजा टेनसन लानाङा जिखुनु जाया फनजोंनो नोंथांमोनाहाय स्केन खालामनानै आपल'ड खालामनो हायो जास्ट नोंथांमोननि आइडि नाम्बारखौ नांगौ दा बे क्लियार जाबायना नोंथांमोना बेहाय दानिया सेभ टु ड्राइभआव थांदो नोंथांमोना बेखौ रोंखासिगोन ड्राइभआव दोननायखौ दा आं बेहाय नेक्स्टआव थांनोसै दा बे जाबाय दानिया जों माबोरैहाय जोङो पिडिएफ फाइलखौ जोङो साइज खमायनांगौ बेहाय जों थांनोसै फैदो दानिया आसल टेकनिकेल भिडिअ'आव दा लोगोफोर नोंथांमोना फैदो दा बेहाय फैनानै गुगोलाव फैदो एबा क्रम ब्राउजाराव फैदो बिनिफ्राय मा खालामनांगोन लिरनांगोन बेनो जाबाय नै पिडिएफ फाइल नोंथांमोना नुदोंना कमप्रेस बेहाय लिरना हो बेनिफ्राय सार्च खालाम दा बेवहाय आङो थुना होनसै बेनिफ्राय ग'आव थांबाय दा ग'आव थाङोब्ला नोंथांमोना बेबायदि मोनगोन बेनिफ्राय सेकेन्डआव फै बेहाय नाम्बार 2 दङ नै बेहाय नुनो मोनदों एसे थाल लाबानो जाबाय नाम्बार 2 दङ बेहाय नोंथांमोना क्लिक खालाम आं बिनि लिंकखौबो डिसक्रिपसनाव होदों डाइरेक्ट फैनो हागोन बे पेजआव ओमफ्राय बेवहाय क्लिक खालामबा दानिया फैसिगोन जोंहा आसल टेकनिकेल खामानिया दा बेनिखायनो नायदो नै लोगोफोर नोंथांमोनाहाय बेहाय नुबायना बे जाबाय कमप्रेस पिडिएफ आरोना साइजखौ खमायनो हायो जोङो जेसेबांनि गिदिर जों खमायनो हायो जेबो नङा बिनिफ्राय मा खालामनांगोननो नैबेहाय नुनो मोनदों सुइस फाइल मोनदोंना नोंथांमोनाहाय सुइस फाइलखौ नायबानो जाबाय आरो नों जेराव दोन्दों जोंथ' जोङो गुगोल ड्राइभआव दोन्दोंमोन ना ड्राइभनिफ्राय जों लाना फैनो हागोन लोगोफोर जेबो टेनसन लानाङा नैबेवहाय नोंथांमोना थुनानै हो सुइस फाइलाव नोंथांमोना थुनानै हो अब्लानो लाना फैनो हागोन दा हमना ला बेहाय जों थुनानै लाना फैबाय आरोना बेनिफ्राय जों मा खालामनांगोन जों नैबे माखासे सेटिंसखौ जों मिलायना लानांगोन बेनो जाबाय नोंथांमोना बेसिकआव होनाङा गिदिर जागोन बेनिफ्राय जों स्ट्रंआव नैबे होबानो जाबाय बे स्ट्रंआव मा लिरदों नोंथांमोना नायग्रो बेहाय नै स्ट्रंआव लिरनाय दङ बेहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय स्मल फाइल साइज एन्ड मिडियाम कुवालिटि बिदि दङ आरोना बेहाय होयोब्लानो जोबोर मोजां फाइला थांगोन माने गासैखौबो सिनायगोन ब्लार जानाय नङा ओमफ्राय गोजौआव होयोबा डिफल्टआव होयोबा साइजआ बारा जायो बेनिखायनो गेजेराव हो बेनिफ्राय दानिया जों लाना फैदो जों नायनोसै प्रेक्टिकेल दा जों सुइस फाइलाव थांबाय दा बेयाव थांनाय लोगो लोगो बे गाहायाव फाइल्स दङ बेहाय थुनानै हो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो ड्राइभआ फैखायो नै डाइरेक्ट फैखायो दा हमना ला जोंना एन्सार स्क्रिप्टआ बिराद बारामोन आरोना एमबिआ हमना लादो जों बेहाय नागिरनोसै हमना ला जोंहा बिराद बारा एमबि दङ हमना ला नैबे जाहैबाय एमबिआ जोंना 5.35 एमबि जोंनोथ' नांगौ 5 एमबिनि गाहायाव नालाय लोगोफोर दा बेखौ नोंथांमोना लाना फैयो आरोना बेहाय थुनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट फैगोन बेहाय थुनाय लोगो लोगोनो दा ओमफ्राय मोनसेल' खोथा आं नोंथांमोनाव रिकुवेस्ट खालामदों दायो नेटआ स्ल' नालाय आं देखायनो हानाय नंला दा बेनिखायनो आं फिसा एमबिखौ लाना फैनोसै जाहाथे थाबैनो जायो खामानिया दा जों बेहाय फिसा एमबिखौ लाना फैनोसै जास्ट नोंथांमोनाल' फर्मुलाखौ रोंनांगौ नालाय अब्लानो हागोन दा जों नैबेहाय हमना ला आं मोनसे जिकेखौ लाना फैनोसै आंहा जिके दंमोन नालाय सिगाङाव नोंथांमोननो होनाय बेहाय ड्राइभआव बेनिफ्राय 122 केबि ना बेखौ जोङो फिसा खालामनांगौ आरो हमना लादो बे एमबिआ बारा दा बेवहाय आं क्लिक खालामबाय दा खालामबायना दा खालामनाय लोगो लोगो नै बेहाय फैबाय
वेटिं जागासिनो नै आसाम हिस्टरि फैबाय PDF फाइला फैबाय आरो जितु नोंथांमोना PDF फाइल सेभ खालामदोंमोन ना बे बाव फैखायो दानिया मोनसे खोथा नटिस खालाम नोंथांमोना नैबेहाय स्टार्टआव थुनांगोन अब्ला नैबेथिंहाय खारगोन आरोना पार्सेन्टआ खारगोन जे जादोंना जायाखै दा स्टप खालामबा नोंथांमोना स्टप जागोन गोदान लाबोफिननो हायो बेखौ मावथ'नांला दायो सोलोंग्रोदो दा जोङो स्टार्टआव थुदो दा जोंथ' सेलेक्ट खालामदोंमोन ना नैबेवहाय दा बे जायोब्ला माखासे स्क्रिनाव श' जाबावगोन आरो लास्टआव ओमफ्राय जों गाहायाव फैनानै जों नैबेवहाय नैबे स्टार्टआव जों थुफिननांगोन आरो नै लोगोफोर नैबे स्टार्टआव जों थुफिननांगोन अब्ला बियो PDF फाइल जागोन दा जों बेहाय गोजौआव थुग्रोनोसै दा जों गोजौआव थुबाय नै ओमफ्राय गोजौआव थुयोब्ला बिथिंहाय खारगोन आरो नेटआ दायो स्ल' जादों दा नेटआ स्ल' जादों नै बेहाय खारबाय थागोन बिथिंहाय खारबाय थायो आरो नेटआ स्ल' जादों दायो मावनो हायाखै जेबो खामानिखौ मावनो हाया टेकनिकेल प्रब्लेम जागासिनो दङ माने नेटआ स्ल' जादों आरोना बिनिखायनो दायो जाथ'वाखै जेब्ला जागोन ना अब्ला बिथिं गाहायाव फैनानै नोंथांमोना आरोबाव स्टार्ट होयोब्लानो नैबेवहाय नैबे स्टार्टआव थुयोब्लानो बेहाय थुयोब्लानो माने नोंथांमोना PDF फाइलखौ खालामनो हायो दा जों थेवबो नाजानोसै जों जागोन ना जाया नोंथांमोन देखायनोसै बेहाय आं साइजखौ नोंथांमोना देखायथारगोन जे बेसेबां MB खमायनो हायो बा KB खमायनो हायो जायखिजाया आं बेहाय नोंथांमोननो KBखौल' लाना फैबाय MBखौ लाबोआसै आरोना जिखुनु नोंथांमोना MBखौ लाना फैबानो जाबाय नेट गोनां जायगायाव थानानै मानोना भिडिअआ गोलाव जायो नालाय MBआ बुरजाबा थाब जाया बेनिखायनो आं खमखौ लाना फैबाय जास्ट नोंथांमोना आं आइडियाल' होदों आरोना मारै खालामनांगौ दानि जों बेहाय दसे थाथ'नोसै पज खालामथ'नोसै दायो लडिं जागासिनो ना जेब्ला साक्सेस जागोन आं देखायफिनगोन दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय बेहाय नै साइजआ जाबायना 30.42 KBल' जाबाय लोगोफोर 160 बेसेबांबा दङमोन ना दा बेहाय नोंथांमोना नायदो नै लोगोफोर दा फाइनालि जाबाय दा बेबायदिनो खालामनो हायो नोंथांमोनाहाय आं जास्ट दायो एग्जाम्पल होदों जे माने KBखौ लाना फैग्रोबाय आरो MBखौ लाना फैयासै मानोना भिडिअआ बिराद गोलाव जायो माने टाइम लायो नालाय दा नोंथांमोना एखे फर्मुला खालामदो दा जों नेक्स्टआव मा खालामनांगौ नोंथांमोना नायबावदो भिडिअखौ दा बेवहाय फैबायना लोगोफोर कनभार्ट जाबाय आरो फाइला माने सिगाङावहाय 160 KB दंमोन ना दायो जाबाय जास्ट नै 30 जाबाय दा बेबायदि नोंथांमोना MBखौ खमायना लानो हायो बेनिफ्राय नोंथांमोना गोदान मावनोबा रिडु मोन्दोंना नैबेहाय खालामफिननो हायो आरो ट्राइ खालामफिननो हायो गिदिरखौ खालामनोबा MBखौ रिडु खालामनो हायो दा बेनिफ्राय जों मा खालामनांगोन नोंथांमोना गाहायाव फैनानै बेहा माखासे फिडबेकबो हरनो हागोन माबायदि मोन्दों बे सफ्टवेरखौहाय दा बेनिफ्राय जोंहा दानिया PDF फाइल खालामनांसिगोन नालाय नोंथांमोना मा खालामनांगोन डाउनलड खालामदो दा बेवहाय डाउनलड खालामदो नैबेहाय डाउनलडआव थुना होदो आरो नोंथांमोना आरोबाव ड्राइभआव दोनदो दा जों डाउनलड खालामसै बे PDF फाइलखौहाय दायो नै बेहाय जोङो डाउनलड अप्सनाव थुना होदो दा डाउनलडआव थुनाय लोगो लोगो माबायदि नुयो नोंथांमोना नायदो नै बेहाय भिउआव थांदो दा बेबायदि नोंथांमोना गुवाहाटी इउनिभारसिटियाव सहैगोन आरो नै बेबायदि जोबोर मोजां फैदों स्क्रिनाव नोंथांमोना नुगासिनो बेबायदि जाहैगोन आरो गुवाहाटी इउनिभारसिटियाव नोंथांमोननि एन्सार स्क्रिप्टआहाय 5 MBनि गाहायावब्ला मोजां जाहैगोन आरो बेबायदि खालामनो हागोन जायफोरा 5 MBनि नोंथांमोना बारा बे खामानिखौ मावना ला जाहाथे प्रब्लेम जाया साबमिट खालामनायाव गाइडलाइन्सआ होखादों नालाय 5 MBल' जानांगौ एबा गाहायाव जानांगौ दा बेखौ दानिया माबोरै नोंथांमोना सेभ खालामगोन दा बेखौ नायदोलाय नै लोगोफोर नोंथांमोना नैबे 3 डट्सआव मोन्दोंना बे खनायावहाय दङ बेवहाय थुनानै नोंथांमोना बेखौ ड्राइभआव दोनदोलाय बेवहाय थुबाय नै दा बेवहाय थुनाय लोगो लोगो नोंथांमोना सेन्ड फाइल नुदोंना नैबे सेन्ड फाइल नोंथांमोना गोजौआव नैबे सेन्ड फाइल बेवहाय थुनानै होदो दा बेवहाय थुनानै नोंथांमोना दानानै मायाव दोननो जिमेलाव दोननो ना मायाव दोननो नोंथाङा गोसोबादि दोनदो दा जों दोननांगौआ मोजां खामानिया जाबाय जोंनि बे सेभ टु ड्राइभआव दोनना लाबानो जाबाय जाहाथे जों थाबैनो जोङो माने आपल'डखौ खालामनो हायो डाइरेक्ट नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन PDF फाइलखौ दोननानै दा लोगोफोर नोंथांमोना जेब्ला लगइन खालामगोन ना पर्टेलाव थांनानै डाइरेक्ट साबमिट खालामनो हागोन आरो साबमिट खालामनायनि टाइमा नोंथांमोना 1 घन्टा मोननाय जागोन लोगोफोर आरो नोंथांमोना एग्जाम जोबखांनायनि उनाव नोंथांमोना 30 मिनिट्सनि उनावहाय बेखौ साबमिट खालामनो हागोन आरो टाइमा 1 घन्टा नोंथांमोननो टाइम होनाय जागोन लोगोफोर नोंथांमोननो गोसोआव ला बेनिखायनो A4 साइज पेपारखौ प्रिन्ट आउट खालामना लाखादो बेनिफ्राय गोबाङानो रिकुवेस्ट खालामदों मबाइल नाम्बार बिनो लोगोफोर आं दायो सिंगल इउज खालामनो नाम्बारखौ होथ'नो हायाखै बेनिखायनो गाज्रि मोना नोंथांमोना जुदि नांथारगौबा आं मोनसे खामानि मावनो हायो बेनो जाबाय नोंथांमोना फेसबुकआव मोनसे मोनगोन बेनो जाबाय फेसबुक पेज दङ बेनो जाबाय बड' जब इनफ' लोगोफोर बड' जब इनफ' दङ फेसबुक पेज नोंथांमोना बेवहाय मेसेज खालामनो हागोन रायज्लायनो हागोन स' बेनिसिमबो लोगोफोर दानि टेकनिकेल भिडिअआ गोबां रिकुवेस्ट खालामदोंमोन मारै खालामनांगौ जों बेहाय बेक खालामोबा बेबायदिनो गोदान गोदान खामानि मावना लानो हायो आरो स' लोगोफोर बेनोसोमोन कनभार्ट जाबाय आरो कनभार्ट खालामबाय नोंथांमोननि फाइलखौ बेनिखायनो नोंथांमोनाहाय गोदानै नायनोबा बिदि खालामनो हायो आरो गोसोबादि खालामबाय थानो हायो गोदान गोदान खालामबाय थानो हायो नोंथांमोना बेबायदि मोनबाय आरो दा बेनो लोगोफोर दिनैनि मोनसे टेकनिकेल भिडिअआ जे माबोरै PDF फाइलखौ खमायनो हायो नाथाय लोगोफोर गाज्रि मोननाङा आं बेहाय माने नेटवर्क प्रब्लेमनि थाखायहाय MB गिदिरखौहाय लाबोनो हायासै बिदिनो जों 160 KB मोनदोंमोन नालाय नै बेहाय 30 KBल' फैबाय आरो 160 KBनिफ्राय 30 KBल' फैबाय बिदिनो MBनिफ्राय जोङो फिसा MBआव लाबोनो हायो आरो जों 10 MBनिफ्राय जोङो 5 MB 2 MBआव लाबोनो हायो नोंथांमोना जास्ट नोंथांमोना सेटिंखौल' मिलायना लानांगौ नोंथांमोना स्मल साइजआव लाबानो जाबाय दहाय आं खिन्थानाय बायदि स्मल साइजआव लानानै नोंथांमोना गुड क्वालिटियाव मिडियाम क्वालिटियाव होबाय
होबानो जाबाय। स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ। दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। दायो आं फिन खनसे खिथाबावनोसै लोगोफोर लास्टनि बेनो जाबाय फाइनाल भिडिअ टेकनिकेलि नोंथांमोना बेहाय ड्रप फाइल्सआव थांनांगोन आरोना बेनिफ्रायनो लाना फैदो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय नैबे स्टार्टआव बेहाय स्टार्ट थायोना नैबेहाय नोंथांमोना बेहाय पिडिएफ फाइलनि नामा फैखायो आरो डाइरेक्ट फैखायो ओमफ्राय नोंथांमोना चेक खालामनो हागोन बेहाय नोंथांमोना जास्ट नोंथांमोना आराम जानायनि जिउ एन्सार स्क्रिप्ट लिरना लाबानो जाबाय पिडिएफ फाइल जेब्ला सेभ खालामगोन ना ओमफ्राय डाइरेक्ट मिथिनायनि बेवहाय फैगोन श' जागोन बेनिफ्राय स्टार्टआव होनानै बेहाय नोंथांमोना फारसेन खारगोन कनभार्ट जानायनि आरो बेनिफ्राय नैबे नोंथांमोना बेसिक कमप्लिसनखौ बेहाय डिफल्टआव दोनना बेवहाय दोनोब्ला एसे एमबिया बारा जायो बेनिखायनो नैबे स्ट्रंआव दोन नैबे स्ट्रंआव दोननानै बेहाय स्मल फाइल साइज जागोन नाथाय मिडियाम क्वालिटि जागोन आरो मोजां सहैगोन बे नोंथांमोननि पर्टेलाव मोजां थांगोन बेनिफ्राय नैबे गाहायाव स्टार्ट होनानै बिदिनो बायदिसिना नोंथांमोना नुगोन आरोना स' लोगोफोर बेनोसैमोन गुवाहाटि इउनिभार्सिटिनि बे एग्जाम लिरनायनि माखासे प्रसेस आरो कनभार्ट खालामनायनि पिडिएफ फाइलखौ